बाय बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि कलेजनि एस'सिएट प्रफेसर डक्टर नरेश्वर सार दंफैयो बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय बे गोथार बाथौ साननि नोंथांखौ आलासि बायदि हांख्रायदों दिनैनि बे गोथार बाथौ सान हाबाफारिनि गेजेराव बयनिख्रुइ मख'जाथाव मोन्दांथि नोंथाङा बबाव नागिरदों बेयाव आंनिफ्राय आं जिथु नोजोर खालामदों बाथौ सानखौ बाथौ धोरोमारिनिल' सान होननानै बेयाव मानसिफ्रा सानाखै आंनि नोजोराव मानोना बाथौ धोरोमारिल' बेयाव फरायसा गैया बाथौ धोरोमारिनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमारि फरायसाफोर बेयाव दङ बेनिखायनो आं दहाय बुंदों बियो बाथौ साना बाथौ धोरोमारिनिल' सान नङा गासै बर' हारिनि सान मानोना गासिबो राव थुनलाइ हारिमुवा बे धोरोमजों लोब्बा जानानै दङ ओंखायनो गुबुन गुबुन धोरोमारिनि फरायसाफ्राबो बर' फरायसाफ्राबो बेयाव बाहागो लादों आरो बे बाहागो लानाया बाख्नायथाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेबायदि गोथार बाथौ सानखौ जाहाथे इयुनावबो दिनै जेसेबां गाजा गोमजायै खुंदों बेनिख्रुइ साबसिन गाजा गोमजायै जाहाथे खुंनो हायो बेखौनो आं आसा खालामदों जिहेतुके गोथार बाथौ सान बायदियै बाथौ दोरोङारि बिथिङाव बैग्यानिक भाबै जुदि नायनो थाङोबा बैग्यानिक जिथु सान्थौ बे साधारन सिबियारिनिसिम बेनि मोनसे फारागथिफोर नोंथाङा माबायदि होनो नागिरदों साधारन सिबियारि आरो बैग्यानिक सिबियारि साधारन सिबियारिनावबो दङ बैग्यानिक सिबिनाय जायखौ जोङो साइन्टिफिक फिल'सफि होननानै बुंदों फिल'सफियाथ' बे माने साधारन सुबुंनिजों दिनैनिजों बे एखेयानो फिल'सफिया फिल'सफि दा जेनेबा बेयाव नोङो 18 जरानि बाथ्रा दङ बेखौ बे 18 जरानि बे फिल'सफिया बे एखेयानो आं बुंबोदों दहाय लावबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम दैयाव बारसोमनि बिनि जि साइन्टिफिक फिल'सफि 5 सेन्स अर्गान आरो 5 वर्क अर्गान बेखौ मानसि जिबिया माने गावजों लोगोसे खानानै लानांगौ बेखौ लासोमनांगौ आरो मोनबा जि कर्म माने वर्क अर्गान बेखौ दमायनानै लाखिनानैसो बे बिलाद लाथायाव रिमोनला बिलाद लाथायाव जोङो सोलिनानै जानांगौ बारसोमनानै जानांगौ बे बाथौ धोरोमा मुलुगनां धोरोम जानो थाखाय आरो बबे बिथिङाव सांग्रांथि जानो गोनां दं होननानै नोंथाङा साननो नागिरदों बेहाय माखासे अर्गेनाइजेसनेल रल थागोन इम्परटेन्ट रल थागोन कनस्टिटिउसनेलि बे बुस्थुआ माने रिकगनाइज जानांगोन बेफोरबायदि रिकगनिसन दङ कनस्टिटिउसनेलि नों रिकगनिसन मोननोब्ला बेयाव माखासे कास्टमारि ल'नि खोथा फैगोन कास्टमारि ल'खौ जों इस्टाब्लिस खालामनांगोन बियो पलिटिकेलि अर्गेनाइजेसनेलि कनस्टिटिउसनेलि बे बुस्थुआ एप्रुभ जाना फैनांगोन अब्लासो बियो माने मुलुगनि दरबाराव सिक्रिटि मोनगोन होननानै आं सानो आंनो होदों बाथौ धोरोम आरो बिगियानारि सानथौ बाथौ रिलिजन एन्ड इट्स साइन्टिफिक फिल'सफि মোৰ যিটো বক্তৃতাৰ টপিক দিয়া হৈছে এই টপিকটো মোৰ তেনেকুৱা आं सान्दों बेयाव गोबां खोथा बुंनांगौ दङ बेखौ बुंनायनि सिगां धोरोमाव साइन्टिफिक मा जिनिस दङ धोरोमाव मा फक बिलिफ दं सुबुं फोथायनाय दङ बे जिनिसनि सायाव जोंहा माखासे मिथिनांगौ दङ सोलोंनांगौ दङ जेरैबायदि आं सानदोंमोन मा नोंथांमोननो मोजां मोनसे सुजुग सुबिदा लानानै नांगौ बायदियै मोनसे राइट आप होनायनि आं मिजिं खालामदोंमोन नाथाय बे खाबुखौ आं मोनाखै बिनि थाखाय आं निमाहा बिदों अब्लाबो जोंनिनो फरायसा जेब्ला जोंनिनो राव थुनलाइ हारिमु आसार खान्थि गासिबखौबो फोथांनानै लाखिग्रा माबा मोनसे बर'नि दं होननानै बुंबा बे बाथौ धोरोमा बे जिनिसखौ दिनैबो हमथानानै दङ दा बेबायदिब्ला नोङो मोनसे समाव दिनैसो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन धोरोमारि बर' फरायसा जों मोननो हादों गोदोआव बेबायदि गुबुन धोरोमारि जेबो गैयामोन ना खृष्टान दङमोन ना ब्रह्म दङमोन
ना जयगुरु दङमोन ना सनातन दङमोन ना बर' बोराइनि रावाव बुंदों लावबा लासोम खावबा खासोम आदा गोसोम दैयाव बारसोम लावबा लावसोम नङा दे लावबा लावसोम नङा लावबा सरि खावबा खावसोम नङा लावबाखौ लासोम खावबाखौ खासोम लावबाया जाहैबाय 5 सेन्स अर्गान मोनबा मानसिनाव मोनबा सेन्स अर्गान दङ बे मोनबा सेन्स अर्गानखौ जोङो गावजों लासोमनानै सेन्स अर्गानखौ मिथियो मेगनजों जोङो गिदिर ना फिसा बेखौ नुयो गन्थंजों जों मोदोमनाय ना मोनामनाय बेखौ जों सिनायनो रोङो बेनिफ्राय सालायजों गोबाब जादों ना गोदै जादों जों बेखौ मोनदाङो गुदुं ना गुसु जोङो बिगुरजों मोनदाङो बेनिफ्राय बियो जिब जुन्थुनि आवाज ना मानसिनि आवाज बेखौ जों खोमाजों खोनानानै मोनो बे मोनबा सेन्स अर्गाना मानसिनाव दङ आं सानो बियो मोनसे साइन्टिफिक माखासे खोथा बाथ्राखौ लानानै फिजिकेल जि फर्म बेखौ लानानै बिनि गेजेरजों बुंनो नाजानाय मोनसे सान्थौआ बेयाव लोब्बा जानानै दं दा बे मोनबा सेन्स अर्गानखौ नों लासोमनांगौ मोजाङै लासोमनांगौ जाहाथे नोंनि बे मोनबा सेन्स अर्गाना खैफोद आफोद जाया बेखौ जाहाथे नों मोजां खामानियाव बाहायो बेनिफ्राय खावबाखौ खासोमनांगौ जोङो खावबाया मा 5 वर्क अर्गान खामानि मावग्रा अंग जोंहा दङ बे खामानि मावग्रा अंग गैया गारा मानसिया सासे मोजां मानसि गुफुं मानसि जानो हाया आथिंजों जों थाबायो जेराव थांनो गोसो बेयाव थांनो हायो आथिंजों जों माब्लाबा मोसानाय मुद्राबो दिन्थिनो हायो जोङो मोजां खामानिबो मावनो हायो गाज्रि खामानिबो मावनो हायो खुगा दङ खुगाजों जों राव रायलायो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव जेरैबायदि खोथा बाथ्रा बुङो आंनि बे बुंनाया मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ बे ममेन्टआव गुबुन ममेन्टआव बे मोनसे खुगाजों आं मोजां बुस्थुखौबो जानो हागौ गाज्रि बुस्थुखौबो जानो हागौ मोजां सोदोबजोंबो आं रायलायनो हागौ गाज्रि सोदोबजोंबो आं रायलायनो हागौ बे गाज्रि सोदोबखौ लानानै आंहा माबा मोनसे खैफोद जानो हागौ मोजां सोदोबखौ लानानै मोजां जिनिसखौ जानायाव आंहा माबा मोनसे सोरनिफ्रायबा बाख्नायनाय आं मोननो हागौ बेनिफ्राय खिग्रा अंग दङ हासुग्रा अंग दङ बेफोरबायदि बे मोनबा अंगखौ जोङो खासोमनानै लानांगौ मानसि जिबिया लावबाखौ जों लासोमबाय खावबाखौबो जों खासोमबाय आदा गोसोम दैयाव बारसोम मोनसेखौ जेब्लायबो इनोसेन्ट बे इनोसेन्ट जों आजोला सुबुं ओंखायनो बर' आजोला होननानै बुंदों आजोला सुबुं जानानै माब्लाबा जोङो नयिंलि बा आननयिंलि मिथिनानैबो माब्लाबा जों गोरोन्थि मावफ्लाङो मिथिया हसिया जों माब्लाबा गोरोन्थि मावफ्लाङो दा बेखायनो जों आजोला सुबुंखौ बे रिमोनला बुहुमाव बोराइ बाथौआ गेलेना होनाय बा इसोरा जोङो सोरजिनानै होनाय बे रिमोनला मुलुगनि बे थिलियाव बिलार लाथायाव बैसोमाथायाव जोङो सोलिनानै जानांगौ सोलिनायखौ बुजियोना फरायसा नोंथांमोनहा थाबायनानै एमबायनानै जानाय हान्थिनानै जानाय नोंनि आदारखौ नों नागिरनानै जानाय नोंनि नांगौ जिनिसखौ नोङो मैहुर खालामनानै नोंनो नांगौ बायदियै नों बानायनानै लानाय जों आदा गोसोमफोरखौ बे बिलार लाथायाव बे बिलार लाथानि बे दैयाव बारसोमनानै जानो होदों बे बाथ्राया माखासेया बे सेन्स अर्गान माखासेया वर्क अर्गान माखासेया नंखाय नामा आरो बे मोनबा लावबा आरो बे खावबाखौ नोङो गारनानै बे खावबा आरो लावबाखौ नोङो अनासार खालामनानै अनागारि खालामनानै बे अंग प्रत्यंगफोरजोंनो अर्गानफोरजोंनो नोङो इनाय अनागार मावोब्ला नोंनि आयुआ गुसुं नोङो जेसेबांखिनि बोसोर जोरनांगौ बेयावनो नोंहा खैफोद आफोदा जानो हागौ साइन्टिफिक आनसाइन्टिफिकखौ बेखिनियाव नायदो दा बिनि थाखायनो बे लावबा गोनां खावबा गोनां बे आदा गोसोमफोरखौ बे मोनिस हारिखौ जिबि हारिखौ गावनि सिङाव थानाय बे फिलसफिजों मोनबा गोसोम होदों मानसि जानानै जिउआव
बाथौ धोरोमनि सान्थौ मथै मोनबा रोखोमनि गुरुनि बिनो साया नांगौनो मानसिया मानसि समाजनि गेजेराव मानसि महरै थांनानै थानो थाखाय मानसि जिबिजों गोरोबनानै मानसि महरै स्वीकृति मोननो थाखाय गनायथि मोननो थाखाय बेनो बे साबा रोखोमनि गुरुखौ नांगौ बे साबाया मा गुरु बेखौ नोंसोरो मिथिखाजोबो नोंसोरो मोनबोदों माखौबा मोनथ'वाखै मोदाय गुरुनि गेजेरजों बिमानि गोरबोआव स्थिति लाभ खालामो बिमा गुरुआ जोंखौ गोरबोआव लानानै जोनोम होयो जोनोम होदों बिफा गुरुनि हेफाजाबाव जोङो देरदों लावदों दिनै नोंसोरो इउनिभार्सिटि मोनफैदों MA फरायनो मोनफैदों MSc M.Com फरायनो मोनफैदों बेनिफ्राय गुबुन मोनसे गुरु दंबावो शिक्षा गुरुनि हेफाजाब आरो थुलुंगाजों आसि थुनाय फोरोंनायजों नोंसोरो बबे जिनिसा राइट रं जायखौनोखि अ आ क ख होननानै नोंसोर फरायनो रोङाखै जायखौ ABCD प्लास माइनास दाजाब दानख' 1 2 3 होननानै सिनायनो रोङाखै बे बाथ्राखौ नोंसोर सिनायबोदों सोरबा नंखाय बुंगोन सोरबा नंखाय बुंनो हागोन बे बाथ्राया नङा होननानै बिदिनि गेजेरजों नोंसोर बारबोबाय नोंसोरो मिथिया जासे दांग्रोमा जासे नाथाय बियो बाथौ धोरोमनि फिल'सफि बाथौ धोरोमनि मोनसे सान्थौ बियो बिनि आसुगुर गावसेनि सान्थौ बिनि अनगायैबो बेलेग बेलेग जुदा रोखोमनि सान्थौ दं जोबनायाव मानसिया बेखिनि मोनब्रै रोखोमनि गुरु बे सोलोंथाइ गुरु आं जायखौ बुंदों माने नोंसोरखौ फरायहोबाय फोरोंहोबाय बाय गुरु जानो हागौ बिमा गुरुआ सासेल' बिफा गुरुआ सासेल' मोदाय गुरुखौबो जों सासेल' होननानै फोथायबोदों बेनिफ्राय नाथाय सोलोंथाइ गुरु एबा शिक्षा गुरुआ सानथ्र'हायै जानो हागौ गुदि फरायसालियाव माखासे फोरोंगिरिया सानै साथाम फोरोंगिरिया नोंसोरखौ फोरोंनानै बारग'हरबाय गेजेर फरायसालियाव फैबाय गोजौआव फैबाय कलेज फरायबाय दिनै इउनिभार्सिटि मोनफैबाय साननैसोनि उनाव इउनिभार्सिटिखौ बारनानै नोंसोरो हयथ' मोनसे सोरनिबा आन्दाराव साफा स्कलार जागोन PhD खालामगोन बिनि उनावबो फरायनाया जोबाबो जानो हागौ आरोबाव जुदा रोखोमनि नोंसोर गुरु हमगोन बे गुरुआ हयथ' मोसानायनि गुरु जानो हागौ दामनाय देनायनि गुरु जानो हागौ हाबि जाबि गुरु जानो हागौ बेफोरो नाथाय गासिबो शिक्षा गुरु गोजा बे जिनिसा बेयाव जोबथारनायाव दीक्षा गुरु गावनि सिखौ गावनि आत्माखौ गावनि जिउमाखौ गावनि सोलखौ बोरैहाय नोङो पबित्र लाखिनांगौ बोरै नोङो इसोरनि खाथियाव नोंनि जिउमाया बोरैहाय मोजां मोनसे जायगा मोनहैनांगौ बे बाथ्रानि बे सान्थौनि माखासे मरेल लेसन आखल गियानखौ सोलोहोयो बे दीक्षा गुरुआ होयो माने इसोर मोनहैनायनि लामा दिन्थिगिरिया दीक्षा गुरुआबो सासेनिख्रुइ बांसिन जानो हागौ बे खोथाखौ गोबाङानो हयथ' मिथियो नाथाय गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जोंनि जायफोर फरायसा दङ बिसोरो मिथियो उदालगुरि कलेजनिफ्राय जायफ्रा फरायनानै फैदों बिसोरो मिथियो बेखौ आं एसे बायनानै बुंनो हायो मानोना बेफोरबायदि बाथौ धोरोमारि सान्थौ जिहेतु कर्स कन्टेन्टआव दङ बियो बे बाथ्रानि बागै बेफोरनि लेसनखौ आं फोरोङोखाय बेफोर बाथ्राया आंनाव फैयो आं बेखौ सुजुग सुबिदा फोरोंनायजों लोगोसे बे जिनिसखौ आं लाबोयो डिग्री लेभेलाव नोंसोर खन्थाइ फरायबोदों खाथि गासाया दिनैबो दं खोमा आथिखालावबो दङ आन्डार ग्रेजुवेट बिनिफ्राय गुरु खुलुमनाय गिदु दङ माने मेजर लेभेलनि खोथा बुंदों आङो अनार्स लेभेलनि खोथा बेनिफ्राय माबाफ्राव बे इलेक्टिभ MIफ्रावबो बाथौ धोरोमनि फिल'सफिजों लोब्बा गोनां माखासे माने मुवा बेसादफोरखौ